बे समावहाय डक्टर लीलाधर ब्रह्म बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गागि आफादगिरि आरो बिथाङा अबथ्रायारि भाबै दुलाराय बाथौ गौथुमनि बिबान बोथोरावनो बिथांनि जिउआ गोमालांदोंमोन आरो बिथांनि दिनै बान्द्रा आसारनि बे हाबाफारियाव जों बिथांनि न'खरनिनो बिगोमा लोगोसे फंबाय दं बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा लुबैदों खुलुमबाय नोंथांखौ औ डक्टर लीलाधर ब्रह्म दिनै बिथांनि बान्द्रा आसार एबा सारद बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो नागिरदों बिथाङा थांनाय आगष्टनि 21 तारिखआवहाय रुंसारि जादों बेनिफ्राय जों लोगो लोगो माबा बाय असुबिदा थानायखाय बे आद्द साद्द जिथु बुङो आरो बेखौ जों खुंनो हायाखैमोन दिनै बेखौ खुंबाय रायजो राजाया जथेस्थ' हेफाजाब होदों बेनि थाखाय रायजो राजानिसिम जोंनि खर' गंग्लायनाय थाबाय जों जोबोद गोजोननाय मोनदों जे रायजो राजाफोरा एसेबां माने मान सनमान होदों आदानो बेखौ अरायबो जों रायजोनि खाथियाव खर' गंग्लायना थागोन जोंहा आरो बुंनो गोनांथ' जेबो बेहाय माबा गैया दा रायजोफोरा बिश्लेषण खालामगोन माने बिजिरनानै नायगोन जे आदानि हाबाफारिखौ बे गाहाम मा खालामदों मा खालामाखै बेखौ बेनिफ्राय आरो दिनै आं अबसे माबाव बे दिनैनि जिथु आद्द साद्द बेयावनो आं माबाबो होदो रायजोनो बे माने माबाखिनिखौ हाखिनिखौ फ्राय 1 बिघानिफ्राय 1.5 बिघानि जागोन आरो बेखौ आदानि स्मृतिनि कारणे माबा लाइब्रेरि बानायनाय बा बेफोरबायदि मिउजियाम बानायनायनि कारणे दान होदों आं बेखौ जों न'खराव आगोलबो रायज्लायनानै 1.5 बिघासो जागोन ओरैहाय जों सिगां बाजेटबो रायज्लायनानै बेखौ कनसेन्ट लानाय जादों न'खराव रायज्लायनाय जादों आंनि फंबायबो दं जों रायज्लायनानै थिग खालामनानै दिनैखौ आं राजुहा भाबै थारमाने रायजोनि सिगाङाव डिक्लेयार होनाय जादों आरो डक्टर लीलाधर ब्रह्मनि सायाव बिमुं माबाफोर सानदों नामा संदानगिरि बिजाब माबा बेखौ दिनै बेखावदो संदानगिरि होननानै बेवहाय गुबुन गुबुन लिरगिरिया बेथाखौ माने जि खाथिनिफ्राय लागाल मोननाय बे हिसाबै जिखिनि मिथिदो सबबो माने निजा निजा माबायाव लिरदों बेखौ गासैबो आं फरायनानै दाबो नायाखै थेवबो सिङाव माने लेखाखौ जुदि फरायोबा मिथिनो मोनगोन आरो बेनि सोमोन्दै ब्रह्म सार जिहेतु दुलाराय बाथौ गौथुमनि सासे आफादगिरिमोन बिथाङा बिबान बोथोरावनो गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जाबाय बिथाङा धोरोम आफादनि सासे आफादगिरिल' नङा बिथाङा थुनलाइगिरिमोनबो लिरगिरिमोनबो आरो हारिमु बिथिङाव गोबां आखा फाखा दंमोन सुजुनाय बे हिसाबै नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुमनिसिम माबायदि खौरां हरनो नागिरदों आदायाथ' बाथौआ एक्सुवेलि सिगांथ' जों ब्रह्म धर्मनि अरिजिनेलि जों ब्रह्म धर्म जोंनि आफाया ब्रह्म धर्म लानाय आगोल बाथौनिफ्राय बारस्लायबोनायमोन आबौमोननि उनावनो बेनिफ्राय जों ब्रह्म हिसाबैनो थाबाय थानानै आदाया गेजेराव जिथा फरायबाय थायो आयुर्वेदिक मेडिकेल कलेजावहाय फरायबाय थानाय समावनो बियो बे क्षत्रिय नित्य नारायण संगीत महाबिद्यालयावहाय क्षत्रिय नित्य सोलोंदोंमोन बेनि उनाव बे मणिपुरि डेन्स सोलोंबाय सोलोंनानै फैनायनि उनाव जिथा पासबो जाबाय साकरि साकरि मावनायनि गेजेरावनो कामिनी नार्जारी बिथाङा नाट्य एकाडेमि मोन्दोंमोन माबानि बा कालसारनि सायावहाय ओमफ्राय बिथांखौ लागाल मोननानै बर' हारिनि जिथु जोंनि मोसानाय मुसुरनाय बेयो साइन्टिफिकेलि माबा नङामोन आरो माने थख' थख'यै साजायनाय नङामोन माने आदाया मा खालामबाय बेखौ निजिनि बे क्षत्रिय नित्यनि जितु नित्यनि सोलोंनायनि गियान बे गियानजोंहाय लानानै बेखौ कामिनी नार्जारीखौ लोगोआव लाजाबनानैहाय सोलोंनानै बेखौ जे माने साइन्टिफिकेलि जों थख' थख'यैनो बुस्थुखौ क्लासिकेल बायदि बानायनांगौ बेखौ मेलेमाव सोना लानानैनो बे जोंनि तामुलपुरनिफ्रायनो बधे मसलि बागुरुम्बाखौ जागायजेननाया बर' मोसानायखौ माबायदि सिरियेलि मोदे क्लासिकेल बायदिहाय लांनो हायो बेखौ बे नाजानाय लिरनाया बे आगोलनिफ्रायनो बे जिथिया फरायबाय थायोमोन हाइ स्कुलाव बे समावबो गोबां नाटक लिरदों गाव नाटकबो खालामदों बेयाव बे नारायण ब्रह्म होननाय दादैबो जायो जों आरो बिथाङा बारग' प्रिन्सिपालबो तामुलपुर हाई सेकेन्डारिनि दा बिथांमोनबो दंमोन लहित ब्रह्म आदा दाथ' कामरुप जिथु माबादों मेट्र' इयाव साहित्य सभा बिथांनि बथाय मसबा बे साहित्य सभानि नेहाथारि बिथाङा ओरै आदामुआबो दंमोन आरो इखै नार्जारी माबा नार्जारी
बा आदाखौ बावबाय आरो नामखौ आं एसे माने खुगायाव फैयो माबायाव फैयो गोसोआव फैयो बेफोरबायदि जादों बे आदामोन लोगो नांनानैहाय बेयाव गोबां नाटक खालामदोंमोन हाइ स्कुलाव बेनिफ्राय हाइ स्कुलनि बे बारग'नाय उनावनो जोंनिया जेथे क'क्राझारावहाय फरायहैबाय बे समावनो जोंनि रमान स्क्रिप्टनि माबाया फैबाय आन्दलना बे रमान स्क्रिप्टआव आरो बेयाव एक्टिभलि नांबाय बेनिफ्रायनो फैनानै उनावहाय आरो बे क'क्राझारनिफ्राय साइन्सखौ बारना फैनानैहाय गुवाहाटियाव माबा फरायबाय आयुर्वेदिक कलेजाव बे समाव बे माने मिउजिकखौ सोलोंनाय आरो डेन्सखौ बेनिफ्राय फैनानै आरो साख्रियाव हाबनाय लोगो लोगोनो बे इयाव हाबबायहाय माबा बर' डेन्सनि सायाव ओमफ्राय आरो लिरनाय बर'नि जिथु माने गोग्लैना थानाय किसुमान सर्स बेफोरखौ बुथुमनानै माने साइन्टिफिकेलि बेखौ माबायदि प्रिजार्भ खालामनो हायो बेनि सायाव बाय रिसार्च खालामनानै बाय बाथौ धोरोमनि प्रतिबो बाय एककृष्ट जाबाय बिथाङा माबायदि माने बाथौखौ सिबियो माबा खालामो बेखौ आं हाइ स्कुलाव दंमोन आरो बे जोंनियावहाय अदालगुरि होननानै जायगा मोनसे दं बेवहाय आंखौ फट' लानो हगारहरदोंमोन जे बाथौआ माबायदि बोलि होयो माबायदि फुजायो खालामो माबायदि बै थुंग्रि मोसायो देवदिनिया माबायदि मोसायो बेफोरनि फट'खौ नों कालेक्सन खालाम बेखौ आं साननै सानथाम बे अदालगुरि थानानैहाय फट' लाना फैदों बेनिफ्राय बै जोंनि आरो आगोलाव दं बै माजदिया होननानै बेवहाय थान दं थानावबो माने मैसो दानो आरो बिसोरो बै फुजायावहाय माने बेखौबो दाने फट' लायनो आंखौ माने केमेरा आरो रिल सिल बायनानै हगारहरदोंमोन आरो बेफोरखौ आं सब बुथुमना लाबोनाय बेनि उनावनो बथाय माबा माबि बिथाङा आदाया खिथाब लिरदोंमोन आरो बे लेखाफोरखौ आं एसेबां मोजां दं बेफोरबायदि औ जोंनि बाथौ मन्दिरखौ नोंथाङा बेखिनि बाथ्रा बुंनायनि थाखाय साबायखर खालामो न'आव जों सानैयानोमोन आरो बाबु सासे दङमोन आरो दा बिबनांफोर दङ बिजावजालि आरो बियादैफोर दङ बिसोर बिदा फंबाय साबामोन आरो बिनानाव सासे बेखिनियानोमोन आइ आफामोनाथ' गैलिया दा जों भकतपारायाव थायोमोन आरो बेयाव साख्रि मावनायनि थाखाय बिथाङाबो बेयाव भकतपारा स्टेट डिस्पेन्सारियाव मावहैदोंमोन 99निफ्राय आरो बे उनाव NRH आव मावदोंमोन रिटायार जानायनि उनाव बिदिनो जों बेवहायनो ज' थादोंमोन आरो बेखिनि